दिनैलाय मा एसे बरिंलै क्लासाव थांनोबो कलेजबो गैया जाहैबायना साला बे कर'ना भाइरासआनो जाना होबाय। सासे सानै सिख्लाफोर नुगोनखौबो सेस लाइफआनो बरबाद। सेंग्रा बैसोआव सिख्लाफोर दानो नायखाना लायाबा बोरायबा सोरखौबा नायनोसै। ए मैथा हारसिंलाय मा सानगासिनो नोंलाय? माथो नाफामसोलाय नोंलाय बोरै दिनैलाय मा बारनांबोलायखोलै? होमलै आसोल न'आव थायै थायै बरिं मोननायखाय नोंखौनो लोगो हमनो फैबाय आं। जिराय आसोल जिराय। आसोल सिख्लाफोर एदावनो मोनफिनलायसिगोन माथो। मोनगोन आसोल मिथियाखै नामा मायाबा नों? बे कलेजआनो बन्द'बा अबे नोमफायाव नोंलाय सिख्लाफोर नुनो माखौ मिथिलाबायनांगौ? फाग्लाया वाटसाप नायाखै नोङो? वाटसाप ग्रुपाव नायनाय ग्रुपाव मा हरदों? गाबोन जोंना नोंमारगौ क्लास नामासो जागोननो कलेजआ फरायाखैथ' फार्स्ट टाइम। वाटसाप नाया मानो नों? वाटसाप नाया मानो? आसोल जोंहानिया जायगायानो मा गरायफबनायसो नेटानो नाङा बुख्रासो। नेटानो नाङाबा बोरै नायनांगौ देनाय नोंनो होननायसाय। नोंसिनि जायगायानो गरायफबनायसो होमबाथ' नों आसोल वाटसापआवबो सिख्लाफोरजों SMS गेलेनो मोनथाराखैलै? गैयालै आसोल नेटानो नाङा बुख्रासो। बेखायनो लामाफोरखैनो सासेसो फैगोन नामा होननानै नायबायो आं। गैथारा माथो लामाखैबो सासेबो फैया। नोंनानो मोजांलै मालाय नेट नाङो नालाय SMS गेलेबाय था टेनसन गैया। कलेज बन्द' जादों मा जादों न'आवनो थानानै भिडिअ कलिं रायलायबाय था। आंनासो नेटानो नाङा जायगायानो बुख्रासो। दंफां बिजौआव गाखोबाबो नांबावालै मा होननो। टेनसन गैया आंनिया आमदानि सिख्लाफोरदों खदायबो आङो साब्रै साबाजों रायलायखायो। अहालायलांबायसो आं रायलाय बेसे रायलायबावनो। नोंनिनो दिनलै आसोल गैयालै जोंना खाफालानो मोनदासो। कलेजावबोथ' फोथायनोनो हाखाया आरो वाटसापफोराव फोथायनोबो नेटानो नाङाबा अबे बालाव हिनजाव मोनबाव नांलाय। थालिरसो गायग्रोनांसिगोन खोमा बे जोनोमाव। आसोल नों सोमस्रिखौनो लादोलै